춘틀리 자나 산적이 능아 다스무 우치야 बेस खाननानै सिलाफ्रा सिबलाबाय फैबा मा जायो हा माइरंफ्रा जावफै अभी तक नहीं उठी ओइ महारानीनि फिसा मा बे माइरंफ्रा जावफैबा मा जायो मैगंफोरा सायफैबा मा जायो उन्दुबाय थानोसै मोनजागोन बिदिबा बेथि लो सुबह सुबह शुरू हो गया सिबगोन आरो आंहालाय सिबलाबायबानो जानायानो आयै खावब्ला सिबला सिमसै होमबा आयौ आरो फावसो दिन्थिबावदोंहाय बोरो लावथिया मा दं खामफ्लायजों खुबैनोहां मोना माथो नों आंखौ आंहा कत्त' सिमां मोजां मोजां नुदोंमोन बे सिमाङा जाहोगोन नोंखौ हा मोजां मोजां उन्दुनो ओमफ्रायथ' आयै बे सिमांखौ बाहाय लोगो मोनगोन दे आङो मोनबालाय नोंजों मादै खालामगौमोन दै आङो हा आंना बिमाया बुङो बिदि उन्दु उन्दु जिराय जिराय फनल' फनल'जों मोनजागोनलै होननानै आरो देनां हो बिहाव बिखुनजोनाव थांबोला बिदि बादुलि जानानै थाबा थिगसे रायजागोनलायनो आङो नङा माथोसै आरो